लोगोफोर मोनसे इम्पोर्टेन्ट टपिकखौ लानानै नोंथांमोननि सेराव फिन खेबसे फैफिनबावबाय आरोना थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय थ' बेनो जाहैबाय मा नोंथांमोना नुगासिनो दं दिनै दे जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' लिडारफ्रा मानो खौसे जानो रोङा मानो गावजों गाव मिडिया ससियेल मिडियानि गेजेरजों मानो थाखाय माने खोथा बुंलायनाय मानो जावलायनाय मानो रायलायनाय मानो रागा जोंलायनाय खोथा जोंनि गेजेराव माने बेफोरबायदि सोलिबाय थायो थ' जों बेखौ नुनो मोन्दों आरोना थ' बेफोरबायदि मानो जाबाय थायो जोंनि गेजेराव जोंनि मानसिफ्रा मानो खौसे जानो रोङा बेखौ बखियो बेखौ बखियो बिनि बुंनायखौ खोनासंबा बिनिखौबो गारथावा बिनि बुंनायखौ खोनासंबा बिनिखौबो गारथावा आरे पाब्लिकखौ दिनै नोंथांमोना कनफिउजन खालामोब्रा नोंथांमोना पाब्लिकखौ कनफिउजन खालामो नोंथांमोना खौसे जासे जानानै गासै पाब्लिकखौबो खौसे खालामनांगौब्रा नोंथांमोना थ' मा जागोन जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रिनि गेजेरजों दिनै नोंथांमोना पाब्लिकखौ एसे नोजोर हो पलिटिक्सनि नामाव नोंथांमोना जिबायदि गावस्रालायनानै जिबायदि क्रिटिसाइज खालामलायनाय हर सान 24 घन्टा क्रिटिसाइज खालामलायबाय थानाय थ' बे मा जागोन आरोना नोंथांमोना नाय दिनै पाब्लिकआबो दिनै न' खाथिजों खाथि दिनै बे न'सेयाव हाबा बे न'सेयाव हाबा बेफोरबायदि जाबाय जायगा जायगा BPF UPPL पाब्लिकआबो दिनै हर सान खावनै जानानै थाबाय थाग्रा जाबाय दिनै गोरोबनो रोंला संख्रि बानलु खाथिजों खाथि जालायला थ' बेफोरबायदिबा मा जागोन जोंनि समाजनि थासारिया जोंनि हारिनि थासारिया थ' नोंथांमोना बेखौ एसे नोजोर होनानै नायब्रा नङा होमबा दिनै BPF UPPL नोंथांमोना खौसे जानो हानांगौमोन दिनै नोंथांमोना BPFआबो हारसिङै सरकार दानो हाया दिनै UPPLआबो हारसिङै सरकार दानो हाया नोंथां सोरनिबा हेफाजाबाव सरकार दानायनि थाखाय दिनै माने बिथांमोनजों माने खेला गेलेजाबाय थायो आरोना जाय बिथांमोना नोंथांमोनखौ दिनै किं मेकार खालामबाय थ' बिथांमोना दिनै नोंथांमोननि सायाव माने खेला गेलेनो नागिरबाय थायो थ' बेखौ नोंथांमोना बुजिखायो मिथिखायो नङा होमबा थ' अब्ला नोंथांमोना मानो थाखाय माने खौसे जानानै बिथांमोनखौ उल्थायै दम होफिननो हाया बिथांमोनखौ मानो उल्थायै सिगिफिननो हाया पलिटिकेल भाबे थ' नोंथांमोना एसे बुजिनांगौब्रा बिसिनि माबा समस्तिनिफ्राय UPPLनिफ्रायबो MLA देरहादों BPFनिफ्रायबो MLA देरहादों मा नोंथांमोना बे BTCनिल' MLA जानानै थादों नामा सारा आसामनि MLA जादोंब्रा नोंथांमोना सारा आसामनि सोमोन्दै बुंनो हानाय केपासिटि नोंथांमोनाव दङब्रा नोंथांमोनाव पावार दं नोंथांमोना बुंनांगौ मावनांगौ नोंथांमोना गोसोखांदों जानो जे BTCनि बाहेरायाव बेसेबां लाख बर'फोर थाबोदों बबे खनाथिं माबायदि जौगादों माबायदि जौगायाखै मोनजादोंना मोनजायाखैना बबे खनाथिं माबायदि गोग्लैसोनाय नोंथांमोना मानो मिथिनानैबो मिथियै बायदि बुजिनानैबो बुजियै बायदि मानो थाबाय थायो आसा पलिटिकेल पार्टिफ्रा पलिटिकेल लिडारफ्रा गोरोबलायनो हाला दे दिनै जोंनि माखासे ससियेल अर्गेनाइजेसनफोरनि गेजेरावबो ससियेल अर्गेनाइजेसननि खायसे इन्टेलेक्सुयेल बिथांमोनाबो दिनै खौसे जानो हाया मानो थाखाय थ' बियो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना मानो गोरोबलायनो नाजाया नोंथांमोननि गोसोआव मा साननाय दं एक्सुवेलि माबेबा मोनसे आफादाल' सोरबा सासे बेक्तियाल' जे हारसिङै हारिनि समाजनि जेंनाखौ जे बोस्रांजोबनो हागोन थ' बेखौ नोंथांमोना सानो नामा मोनसे आफादा हारसिङै रावबो बेक्तिया हारसिङै समाजनि हारिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो हाया बेफोर बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिनानैबो बुजिनानैबो दिनै नोंथांमोननि गेजेराव माने जुजिलायनाय जाबाय थायो होननानै जों माने साननो गोनां बायध' जायो आरोना थ' आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामगोन नोंथांमोना मोजां कमेन्ट हर बयबो जेब्लायबो खौसे जानायनि मोजां कमेन्टखौ हर नोंथांमोना सोरनिबा जानानै सोरखौबा रायहरनाय सोरनिबा जानानै सोरखौबा रायहरनाय थ' बेफोरबायदि कमेन्टखौ हरनो नाङा नोंथांमोना जेब्लायबो गेजेरनि जानानै खोथा बुं बयबो जों पाब्लिकफ्रा आरो बिथांमोन जोंनि इन्टेलेक्सुयेल लिडार जोंनि ससियेल लिडार जोंनि पलिटिकेल लिडार बिथांमोनखौ माने एकदम खौसे जानायनि खामानिखौ बयबो मावनो नाजादो आरोना थ' नङाब्ला जों जौगानाय नङा जाय मोनजानाया मोनजागोन मोनजायैया मोनजायैनि थागोन आरोना थ' बिनिखायनो जों बयबो माने बिथांमोनखौ खौसे खालामनो हायोब्ला मोजां बिथांमोना जेब्ला खौसे जागोन ना बे बर' हारियाव अबेबा खनायाव माबा मोनसे जेंना थाबावगोन जों बेखौ साननो हाया आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनदों मोनसे लाइक खालाम बे चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोबा एसे शेयार खालाम